हेलो खुलुमबाय बयनिसिमबो दा फेसबुकआवहाय ससियेल मिडियाआवहाय मोनसे गोदान ट्रेन्डिंआव जाना दं फेसबुक बोलाबानो माने सासे मानसिनि बायदि माने गाहाय मानसि नायबानो जादों पिक्चारखौ बेबायदि नुगासिनो दं माने ट्रेन्डिं जानानै दं दा एक्चुअली बे मा जिनिस आं सोंग्रोनि गुगोलासो मिन्थिनो हागौ हेलो गुगल व्हाट इज इल्फ अफ लाक दा इल्फ अफ लाक दा बेखौ गोबां माने ट्रेन्डिंआव जानानै दं नैबेबायदि फट'आ बेफोरबायदि फट'खौ नुगासिनो दं फेसबुकआव बोलाबानो बेफोर पिक्चारखौ माने शेयार खालामबा माने खाफाला मोजां जागोन फैसा थाखा मोनगोन गारि घोड़ा मोनगोन बायदिसिना माने बेबायदि आरो दा बिदि जानानै दं मानसिफोरनि साननाय आरो बुजिनाया आंखौ खोन्थाबाय बैसोरो जाहैबाय मा जार्मान माइथ'लजिनि बायदियैब्ला बेयो जाहैबाय माने मानसिफोर बायदियानो खिन्थु जों मानसिद्राय बायदिबो नङा बिसोरो बेबायदि आरो ओमफ्राय बिसोरा जाहैबाय मेजिकेल पावार दङ बेबायदि सुपार नेचारेल माने मानसि बायदियानो खिन्थु मानसियाव जेरै सुपार नेचारेल जोंनाव पावार गैया दा बिसोरनाव पावार दं दा बेयो जाहैबाय मा जार्मान माइथ'लजिनि बाथ्रा बायदियैसो नंगौद्रायबो नङा नंजोबैद्रायबो नङा बेफोरबायदि खोथा थायो आरो माने गोसोआव माने बुजिनानै माने गोसोआव बिसास खालामनानै लानाय बाथ्रासो बेफोरबायदि बाथ्राफोरा नोंथांमोना बेखौ एसेबां सिरियास लानो नाङा जायनाखि इल्फ बेफोरबायदिया मोननै रोखोमनि थायो बे जाहैबाय मा अबेबा मोनसे गुफुर थायो अबेबा मोनसेया जाहैबाय गोसोम थायो आरो गुफुर इल्फआ जाहैबाय माने मानसिफोरनि थाखाय मोजां खामानि मावो थाखा फैसा बुथुमनानै होयो माने माहाजोन खालामो बेबायदि आरो फोथायना लानाय जार्मानि माइथ'लजि बायदिब्ला ओमफ्राय गोसोमफोरा जाहैबाय मानसिफोरनि गाज्रि खालामो बेबायदि आरो मोननै रोखोमनि दं नालाय दा बे जाहैबाय मा बाहाय जेबो साइन्टिफिक माबा गैया बाहाय जेबो बेखौ शेयार खालामबा नोंनि खाफालफोरा मोजां जागोन बाहाय जेबो गैया जास्ट बे जाहैबाय गोदो माने जार्मानिनि माइथ'लजियाव लिरना दोननायसो नालाय जार्मानिनि काहानिसो दा बेयावहाय माने फोथायनानै लानाय आरो माबा मोनसे जायो होननानै मोजां जायो होननानै दा बे मोजांखौनो बयबो एक्सपेक्ट खालामो नालाय दा बेबायदिनो बेनि थ्रुयैनो ससियेल मिडियाआवथ' मानसिफोरना शेयार खालामनानै बिराद बिदिनो मानसिफोरनि माइन्डजों गेलेग्रा बिदिनो मानसिफ्रा बिराद बायदिसिना बानायनानै माबायो बेखौ शेयार खालामाबा 10 बोसोर गोसो मा होनोमोनलाय खाफाल गाज्रि जागोन अबेबा जायगानिफ्राय उन्दै जोनोम जानानै बायदिसिना बुंबाय आरो बे मेसेजफोरखौ शेयार खालामाबा नोंहा पाप नांगोन बायदिसिना बेफोरबायदि मेसेज मोना होमबा मानसिफ्रा फेसबुक वाट्सएपआवहाय बेफोरबायदि शेयार खालामा होमबा बेबायदि मेसेज हरबा आंबो बिराद रागा जोंनो ओंखारखायो दा बेफोरबायदि बेबायदिनो जानाखि बेबायदिनो दालाय अबेबा जायगाफोराव खोनायोमोन ना जोंनिफ्रावबो बर'फोरनावबो अबेबा जायगायावहाय माबा मोनसे काहानि जिबौ ओंखारलायनायफोर ओमफ्राय जिबौ ओंखारलायनानै साडेनलि बाथ्रा रायलायबाय होनलायलायनाय ओमफ्राय बेनिफ्राय बेफोरबायदि खौरांखौ माने लेखा साफायनानै फोसावलायनांगौ फोसावाबा बायदिसिना जायोनो आरो फोसावबा मोजां खाफाल जायोनो होनलायनाय बेफोरबायदिनो आरो दा बेबायदिनो दा जों बेखौ फोथायनांगौ जेबो गोनांथि गैया रायजो राजा नोंथांमोना जेरै शेयार खालामनो इन्टारेस्टिं वेजों जास्ट ओरैनो शेयार खालामनाया जेबो गिदिर खोथा बे जेबो बाथ्रा नङा जास्ट बेयो माने मानसिफोरनि जिउआव जोङो कनफिडेन्स लेभेलखौ माखासे बुस्थुफोरा बारायहोयो शेयार खालामनाङा बेखौ बुङाखै इन्टारेस्टिं मोननानै शेयार खालामनाया जेबो गाज्रि खोथा नङा माने जोङो दस्राफोरनाव माने डिपेन्डेन्ट जानो नाङा दस्राफोर गैयाबानो खामानि मावनो हायो बेबायदि जानो नाङा जों गावखौसो गाव हारसिंनो नाजाबाय थानांगौ गावनि कनफिडेन्स लेभेलखौसो जों बारायहोनानै लाबाय थानांगौ आं मावनो हाथारगोन मा खालामथारनो हागोन खाफालखौ माब्लाबाबो फोथायजाया मानो होनबा नों खाफालखौ सोर खालामनानै खाबागावसो खालामनानै जेब्लानाखि नों हार्ड वार्किं खामानि मावगोन अब्लानाखि खाफालानो अट'मेटिक बानायनानै लागोन ओमफ्राय नों ओरैनो न'आव दुज्रायबाय थानानै मोनायाव सिमां नुबाय थाबाय आंनि हायावहाय माइ गायाबाबो माइ लोब जागोन होननाय बेबायदि खोथासो बेयो ओमफ्राय बे मोनसे खोमसि फोथायनायजोंबो थाङो बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरा मोनसे बाथ्राया जाहैबाय मा जेन'बा जोंनि बर'फोरनाव दंमोन गोदो दायना जुगुना होननानै फोथायलायनाय बुथारलायनाय फुङावहाय जेन'बा सोरबा लोमजानाय मानसियाव थांबाय लोमजानायखौ नायबाय लोमजानानै लायखांनायनि उनावहाय बेमारिया दुब्ला थैबाय होमबा जायनाखि मानसिया नायदोंमोन बेखौनो दायना होननानै बुथारलाबायनाय बिदि सोलियोमोन जोंनि गेजेरावबो दा बेबायदिनो फुङावहाय सोरखौबा नुबाय सोरखौबा लोगो मोननानै खामानिया जायासै दाना बै नुग्राखौसो दाय होनसै लाब गैया होननानै दा बेफोरबायदिनो आरो जोंनि माखासे खोमसि फोथायनायजों एखेयानो बेयो दा बे फट'खौ शेयार खालामानो लटारि नांगोन बायदिसिना थाखा फैसा नांगोन बेबायदि जेबो मोना रायजोफोर आरो नोंथांमोनहा शेयार खालामबानो जाबाय मोना मोना नोंथांमोना नोंथांमोननि गोसोनि खोथाखौ फोरमायदो बेखौ शेयार खालामनानै मा लाब जायो ना लस जायो ओरैनो इन्टारेस्टिं वेजों शेयार खालामदोलाबायनाया जेबो गिदिर खोथा नङा दा बेनो आसा खालाम नोंथांमोना बिदि बुजिनो हाबाय होननानै दा बेखौ शेयार खालामबानो दि बेबायदि जागोन बे जेबो नङा ओरैनो जास्ट बे टाइम पास होननानै लानो हागोन नोंथांमोनाबो नोंथांमोननि गोसोनि बाथ्राखौ फोरमायहरदो जाहाथे आंबो मिथिनो हायो आरो गोबां नायगिरि बिथांमोना मिथिनो हायो गोजोन्थों बयनिसिमबो खुलुमबाय